खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे फारि नायलांदो। गिबि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां, आबादारिफोरनि थाखाय गाहाम खौरां। सोरखारा आबादारिफोरनो आबादारिनि फोरमान बिलाइ होगोन। फोरमान बिलाइ लानानै आबादारिफोरा माइ फानोब्ला माइनि थार बेसेनखौ मोनगोन आरो बे थांखिखौ आसाम केबिनेटआ लाबाय। रायजोनि आबादारिफोरनि गाहामनि थाखाय बे थांखिखौ लायो। 16 তাৰিখে যি প্ৰতিটো পঞ্চায়তত গাঁও সভাৰ যোগেদি ৰাইজক সজাগ কৰিব বিচৰা হৈছে, কৃষকসকলক তাৰ ব্যৱস্থা কৰা হৈছে। আৰু আমাৰ এখন চাৰ্টিফিকেট ৰেভিনিউ ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা প্ৰয়োজন হ'ব কৃষকসকলৰ কাৰণে। এই কৃষকসকলৰ চাৰ্টিফিকেট 3 প্ৰকাৰৰ চাৰ্টিফিকেট আছে। एबसुआ माहारिबाद आखुनिफ्राय दोरोराखै आरो इनावबो दोरोदनायनि बाथ्रा गैया, बुंदों दिपेन बर'आ। बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथि थान्दै जखन्थाइखौ देग्लाय बिश्वनाथ दखरा एबसुनि बेन्दोङाव थानाय बिमाजुलिनि बाजै सेन्ट्रेल लोखि फोथाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदों। बे थान्दै जखन्थाइनिनो गेवलां मेलाव मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां मुस्रि दिपेन बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लायो। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आ सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि थाखाय जर'खायै BTR गोरोबथानि 3(c)नि आरो 5.3 दफानि गेजेरजों गुसुं समनि गेजेरावनो गामि सोसननाय आरो हानि मोनथायखौ होनांगौनि थाखाय एबसुआ जर'खायै खामानि मावगासिनो दङ होननानै रायजोफोरनो फोरमायनानै होयो। एबसुआ दाबो माहारिबाद आखुनिफ्राय दोरोदाखै आरो इनावबो दोरोदनायनि बाथ्रा गैया। एबसुआ बर' हारिनि थाखायनो दाजानाय आफादखासो होननानै गावनि बेसेनगोनां बिबुंथिनि गेजेरजों बुङो। हादरनि गाहाय मन्थ्रिखौ पान्जाब रायजोनि गिबि मन्थ्रिया बुथारनो नाजानायनि अजद होदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय 5 जानुवारियाव गाहाय मन्थ्रि मानगोनां नरेन्द्र मदिया पान्जाब दावबायनाय समाव रैखाथि बिथिङाव लेहेम जादोंमोन, जायनि जाउनाव मदि बिथाङा लामा ससेनिफ्राय गिदिंफिनदोंमोन। बे जाथाया पान्जाबनि गिबि मन्थ्रि चरणजीत सान्नीआ गाहाय मन्थ्रिखौ बुथारनो फावफान्दायनायमोन होनना खौरांगिरि मेलाव फोरमायनानै बिथांखौ हमनांगौ होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोख्रों दाबি खालामो। মন্ত্ৰীক হত্যাৰ যি ষড়যন্ত্ৰ কৰা হৈছিল সেই বিষয়ে আপোনালোকৰ লগত কথা পতা। প্ৰধানমন্ত্ৰীৰ গোটেই ভ্ৰমণত তেওঁলোকে দিগদাৰ কৰিব পাৰে, তেওঁলোকে প্ৰধানমন্ত্ৰীৰ জীৱনৰ প্ৰতি ভাবুকি আনিব পাৰে, সেই বিষয়ে তেওঁ নিজৰ SSPক অৱগত কৰে। गुबुन मोनसे खौराङाव दङ गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुणोत्सव खुंनायनि बिथिङाव सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रुनुज पेगु आरो सोलोंथाइ बिफाननि मावख'गिरिफोरजों मैया दिसपुराव सावरायो। आथिखालनि थासारिखौ नोजोर होनानै गुणोत्सवखौ 3 खोलोबाव खुंनायनि थांखि लानाय जादों होनना गिबि मन्थ्रिया फोरमायो। आसामनि बदरपुर रेलवे स्टेशनाव हमसाफर एक्सप्रेसनिफ्राय 2 हौवा आरो 7 आइजोफोरखौ गान्जाजों लोगोसे रेल पुलिसआ हमदों। गान्जाखौ गाननाय जि सिङाव आथिङाव खासथाबना लादोंमोन। गासै 18.5 केजि गान्जा हमनो हायो बिसोरनिफ्राय। गोजोनथाव खौरां, हादरसा केबिनेटनि बिथांखि मेदाननि सिगां फरायसालिमायाव 1500 साख्रि थिसनथाइ होगोन। बेनिनो मोन 743आ एसिस्टेन्ट प्रफेसार, मोन 233आ थामथि आरो मोन 524आ ब्रैथि थाखोनि साख्रि। শিক্ষা বিভাগক দায়িত্ব দিয়া হৈছে। 743টা এচিষ্টেণ্ট প্ৰফেচাৰ পোষ্ট। কলেজত বহু পোষ্ট খালীও আছিল, বহু পোষ্ট কেষ্টৰ কাৰণে কৈ আছিল, গতিকে 743টা পোষ্ট আজি এচিষ্টেণ্ট প্ৰফেচাৰ লোৱা হৈছে। আৰু আমাৰ 3rd গ্ৰেডৰ কলেজৰ 233টা পোষ্ট লোৱা হৈছে। তাৰপিছত 4th গ্ৰেডৰ কাৰণে 4th গ্ৰেডত চাওক আপোনাৰ অকল 4th গ্ৰেড মানে পিয়ন চকীদাৰে নহয়, এই BTR লাইব্ৰেৰী BTR অন্যান্য টেকনিকেল পোষ্টটো আছে অলপ, গতিকে 524 জন লোৱা। दानिया फैदो जोबथा खौराङाव। मैया उदालगुरियाव सिनाय मोनै बाइकजों फैनाय 2 सिखावआ 9 लाख रां लानानै खारदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आसाम ग्रामीण बेंकनि मेनेजारआ रां लानानै फैनाय समाव सिनाय मोनै बाइकजों फैनाय 2 सिखावआ रांखौ सेख'ना लाना खारलाङो। रादाबा एसेनोसै लोगोफोर,
रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो गोजोननाय बावहरबाय।